Hey guys, welcome back to my channel Siri Boro. So नै जोङो दिनै खोमसि खोमलाव हराव खांख्राय हमनो फैदो नैया आरो खान्दाखोना आरो गोलैगोन र' खांख्राय हमनो फैदो र' हे आं ओंखारखांनो हाला दे खांख्राय हमग्राफोरा खनसे नुजानाय एख' नङा दसा ओइ थिनिफ्राय ओरै फैगोन नैया खांख्राय हमनो फैदो हाय हेल' हाय खांख्राय बोरो ओइ नै मायो एमान इयो मा अलबदैयाव ओइ खांख्राय र' खनसे भिडिअ र' नैयाव खिथिनि खांख्राय खेबसिगोन एसे थबनो खान्थायाव हैनो हा नैया बेलेग दे खिन्थु जोंनि खान्थाया ओइनो नाबो मासे मोनदो खांख्रायाबो बेलेग सिस्टेमनि दिरुं खाना लाखादो नैया दै सा बोना लांगोन नैथिबाय ओइ आंबो नुवाखै दसानो जोंनिया कारा नङाना नुदो इखो आरो ना दानदे ओइ नायनो बा हमनो हागोन सलि नोंबो जोङो बे खांख्रायखौ मा खालामगोन मिथिबाय आथिं गोदोर हमना जागोन ए देखो नोंसोर मानो नुवाखै हरदो नामा खारबाय हे खारथोसै दे आन्दानि मोनगोन दा हाय नै ओइ नैया र' नों बै ना बुयो ओइ ना फिसा सेखादो होननानै नामा हमबा थागोन इयो जि नों मबाइलखौ पकेटाव सोना लानाय फिसाखौ नैया देन्जार गोदोरखा नैया खाथ्रा गोदोरखा दे आं नुदोंमोन सामखौबो खन दाननि अ थाखाबाय थादो हाबसो दैयाव नंगौ दे अ नाखौ खिथिनो मोनदो दे मोनदो ना हराव स्टिकार खालामनो फैदो खबायाव नाखौ नङाबा खांख्राया खर खेबगोन ओइनो नै हाजि नै आंना सिगाया खामानि गैला खेबदो बोरो एगारदोंना एगाराखै मा खमनो मा रोंगोन दा खांख्राय खम बोरो दे फंबाय आइदे हे बोरो खेबजाबाय साला नारजि होननांगौमोन आं खिपि बुलायलांदो आंनिया नाया थैबाबो नुनाय नङा बे खांख्राय बोरै जाना थायो नोंलाय लोगोफोर खांख्राय जानोबा फै खांख्राय जानोबा फै सोरबा जोंनियाव दोङोमोनबाबो नुला
गोमदाबायना माबा गोजा जुया पकेट दङ मालानाव नै मबाइल फिसा सोना लानाय थागोनबा थाया थागोन दे फिसाफा ओइयाव लांनो खात्रा गोदोरखा खान्थासो लांखागोन जों दिनै नैया मोनबायानो नै नै गोदोरसो नैयावनो खांख्रायाबो जायो नैथि खावसे नायनिफ्राय जिनायदां माबायानो गैया मोनखाया थाखाया नामा इथि मानि जागा मोनखाया नयो किबा पानिनि दामा नायखालै दैया ओइखिनियावनो हाइस मोनखाबाय जों न' बेफोराव दा दैया माबा जादोंलै खुया जादों ओइ नै खांख्राय नोंसानिखिनियाव मोनगोन सिङाव हाबसोदोसो दैयासो हाबसोदो tamam आरो किधर है खांख्राय ओइ माबा गखाय दंग'नि दहायनि जों आखाइ सुनायाव फैया बेयावबो मोनसोयोबालाय नांदो ओमफ्राय मा होनो ओइ बालाबोथिया ना मा गाथाबबाथाय लाखा दे मोनदो ना खेबबाय नामा मोनासै न' गोमाबाय खोमा खारबाय खोमा ओइ नै आंनि आथिङाव नामोन खारबाय ओइ ना बोथिया ना रजि हे बे बोथिया ना नैलै दाना मानो खोमसिसो जाबाय खोमसिसो जाबाय खारबा नैथि दंमोन ओइ नै एमान नायनाय बोहैलांखाबाय बे माबाया बोथिया मोनखायालै ना फिसाथारसो मोनदों नैया जादनो बिदि गोदोरखौनो मोननांगौ जाबुआ जानो मोजांथार ओइ लागाव केट्स वाव या ओइ नो नाफोरा ओइ नो फिथिख्रि नाफोरा ओइ फिथिख्रि नाखौबो दाना मानो बाथोन जागासे मोनगोन ना
बे खावसेथि गैया न' खांख्राया नै मानबायदो आयु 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 ए गोथौ बेयो मायबा मायबि दंसोयो मोजाङै थाबाय आयु इथिबो आयु आयु गोथौ गोथौ गाब्र'सोयोलै जोंनि दंग'आ तारमाने थान्दा थान्दा हिटनांदो न' गरमाव मेटखाखौ बोखारबाय न' गोदोरथार नामा ना गोदोरथार क्या मछली है बेफोरदि खांख्राय नुवाखै नामा आइ गाथोनावसो बांसिन थायोलै न' dong ini sing na mende sing na bahaya lo dok iya oh ini oh iya iya nenek nenek ayo hewannya asung nah deh tuh nih ya iseबां मोनबाय जोङो दसेनो जय जय ini tidungna gale angkrai gedor-gedor menai nih jay marau bentara jay siapa dia kena bagus sih angkrai poli rara angkrai kanta ini teribun sudah dengan itu ini dekat
Iya. Lak. Ada tuh biasa kalau langsung kita ngomong. Mana kata bahasa ngomong tuh. Tunggu Pak. Mana makan semua. Ano mo sudah nang. Eh, kini makai. Oh my god. Wow, kala. Ding. Itna bigen. Bigen. Kada basti ni ya. Anya sin kada. Kita na makan lagi. Nulis na kayo. Tutulong na kayo. Dan kasih kanai. Kata. Runa ni tayari ka daw. Apa? Poison. Boleh boleh gede nih. Kasih bagus. Kasih tak ni bagus. Ni lah. Oh, dia lagi nak soin saya tu dengan lagi. Saya tengah. Saya tak boleh sih. No? Ini ni makai. Dia kan? Ya. Kita nak jangan. Aku sekarang lagi. Kan saya geng. Jangan kedah nanti nanti. Kita tunggu siapa dia lagi ber. Saya mesti nak pilih kode. Ada tangan kita pasang apa? Tamu pura. Alasan apa? Iman betul no? Nak lagi. Nak kawin nama. Nak sini nak. Nana apa ni nana? Nanya apa? Ada mana cerita? Makai nak tengok tengok. Banting. Nak kita lagi mana? Nih. Sama aku nak aku nak. Kita deh. Kata tu itu yang mana nak tahu. No, dah ba. Bayar rumah nak. Mau lihat wayang sendiri, kapag iway gurih. Kata tu itu apa lagi? Dah ba ya? Itu bayar bayar. Sudah ni. Bayar nanti. Ini sebenarnya. Siang ikan nasi. Ya bah, hasil cikang nala tu so. Ah, kai parti cikang na hale kai. Sappa sube. Sandri apa? King tu na? Des nak saya. Ayah, itu. One time gelas ke belak pada. No? Hello. One time dong. Angkrai ajengan dia ya. Saya angkrai ajengan rukang baik. Dengar agak sini bu. Kasih nih bu, kok mana deh? Nih, na batan dia baik, ha? Sungkring ni roh, sungkring lagi. Ha? Nah, जोंनि ya. Angkrai aitenga zabai. Zabai. Goथाव ना लोगोफोर? गोथाव ना? tamam. ना बाजै? खांख्राइ आइथें. नोंनिया मा खमथार? सुयानिया? मोनो? नंगौ. दै नांगौबा नै. जोंनिया सिखाबो अभाब. खांख्राइ आइथिंखौ माबायदि हरो खनसे खिथिनाय हरनानै माबायदि हरना सेफायो हरदोंमोन नाथाय माबा दैयानो ओंखारबाय बिदि हरनानै ओरै सेफायो ओरै सेफायो न ओरै जायो ओमफ्राय बखना न नोंबो खनसे हरना गब जादो दाना बरिया दे नोंबो गबनो खनसे हरना होनाय माबायदि सेफायदो नोङो नोंनि फन फैदो ओइ हरनाय आब' हो नोंनिसो मोननै फन फैदो जादो लोगोफोर जादो ada anfon sabai deh cak sini goथाव ना खांख्राइ आइथिं आंबो जानोसै आं जानायखौ खिथिथ'ला नोंथांमोना खांख्राइ आथिं जानानै माबायदि मोनखो बहुत मोजां मोनदो tamam उन्दुनो मोजां
Gue jangan nih. Gila, मानसिफोरा उन्दुनो ओंखारजोब्बाय Gabon. ओमफ्राय नोंलाय Mình ghé hello nơi này mình मा बायदि मोनखो जानानै दे माबायदि मोनखो खिथालाय एकदम मोजां नांदों Boria. टेस्टी सुपार हिट एकदम सोरबा जानोबा फायगोन Nulanैसो जादो जोङो. खाबा खाथागलाम. जानाय बायदि मोनजायाखै खानाया बारा जानानै. जों आरो जागोन दे उनाव जाबाथाय जों फायला. एबार फायला. इसोरखौ लाजोबगासिनो नोंथांमोना जानो गोसो दंबा जों गाबोनहाय जोंनो जाबाय. जोंनो फायबानो जागोन गखाय दं गना come on गखाय दं come on Sorry, ditos pa. गखाय दं बिसोर लिंहरबाय होनबा जोङो आंना दाबो दङ फालुआ मायाव तारमाने मा खबर जानो आइना जुलिबाय नै इसोरसो रोंगो दा या दा माबा मोनसे खथना खोनासंबाथाय जोबोर आं दा रोंला आं गय जानो नागिरदों मालाबा खिथासिगोन दे दे बै आंनि लोगोआ माबा दोङो सिनियर दोङो इखो सोंसों दे लाय नोंथाङा खिथालाय गोदो जोङो गखाय दंग खांख्रायबो जायोमोन बिनिफ्राय आरो बिनि दैखौनो ओमफ्राय साम'बो जायोमोन ओमफ्राय दंखल गैयियाव बिनि दैखौनो जों ओरै गल बानायनानै औवा हासुं होनानै जोङो बिनि दैखौ लोङोमोन बिराद फ्रिजआव थानाय बायदि दै मोनोमोन बिराद गोथाव जाला मिनना आरो दंबावो दैखौबो माव सिमोन बेनिफ्राय सोरबा लोंग्राया दुगैफेरि मानसिफ्रा बेयाव बे गखाय दंगआव दुगैयोबाथाय एखेबारे लोमजाखायो ओमफ्राय जों मानसियाबो साफा जायो सोरबा एसे गुरजिजिबाबो बेयाव फैनानै दुगैबाय थायोबा साफा जायो आरो बेनिफ्राय माने खानाया एसे गुसुंबा माने गोलाव जाफैयो मानसिया एसे गुरजिबाबो साफा जाफैयो ओरैबायदि पावार दोङो आरो नाथुरना बेसि जानो माने मेटकेयाव हायबाय थानो हायो आरो खनसे हायखाङो बुजा मोनो नंखाय नङा माबा सिगां बांसिन मोनोमोन आरो नै बिजों मार रोंखागो नै लोगोफोर जों दा खांख्राइखौ हमनानै लाना फैबाय न'आव हमखांनानै फैबाय ओमफ्राय दा बे खांख्राइखौ आथिं गिदिर-गिदिरखौ बस'नानै ओमफ्राय खांख्राइखौ एक्सट्रा दोननानै आथिं गिदिरखौ जोङो रुनानै जानोसै बेनिफ्राय दा नै नायलांबाय थादों नोंथांमोना गुड नाइट गासिबो गुड नाइट टाटा ना लिदार खानाय नंगौ दे टाटा दे